आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय PM किसाननि मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय PM किसाननि 16 इनस्टलमेन्ट आरो जाय बिथांमोना PM किसानाव रां मोनाखै, नोंथांमोना मा खालामबा बे PM किसाननि रांखौ मोननो हागोन आरो जाय बिथांमोना गोदानै PM किसानाव एप्लाइ बानायदों, नोंथांमोनाबो दानिया PM किसानाव रांखौ मोननो हासिगोन। बेनि आङो मस्ट इम्परटेन्ट बिग आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअ'खौ जोजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बे मोजां खौराङानो जाहैबाय जाय बिथांमोना गोदानै PM किसानाव एप्लाइ बानायदों, नोंथांमोना PM किसाननि रांखौ मोननो हासिगोन। नैबेयाव गभर्नमेन्टआ 15 इनस्टलमेन्टखौ नैबे 15 नभेम्बर 2023 फुंनि 11 बाजियाव बे रांखौ सोदोंमोन। बेयाव अनलि 18 करोड़ खेतियकफोराल' बे PM किसाननि नोंथांमोना रांखौ मोननो हादोंमोन। 18 करोड़ खेतियकफोराल' बे PM किसाननि रांखौ मोननो हादोंमोन। नाथाय दा गभर्नमेन्टआ बेखौ सेन्स बानायनानै बेनि खेतियकनि अनजिमाखौ आरो बारायना होबावबाय। नैबेयाव मोनसे PM किसाननि टुइटार हेन्डेलनिफ्राय मोनसे बिग आपडेट ओंखारनानै फैदों। नैबेयाव 11 करोड़ खेतियकफोरनो एबारो बे 11 करोड़ खेतियकफोरखौ आरो गोदानै बे PM किसाननि स्किमाव सोसनबावदों। जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायदों, नोंथांमोना दा बे PM किसाननि 16 इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना मोननो हासिगोन। मानो होनब्ला बे PM किसाननि खेतियकनि लाभार्थी बा रां मोनग्रानि अनजिमाखौ बेयाव बारायबाय। नोंथांमोना जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायदों, नोंथांमोननि ब्लक वाइज गामि वाइजआव मोनसे केम्पेन सलायगोन। बेयाव नोंथांमोना गावबा गावनि नाम, आधार कार्ड आरो नोंथांमोननि हानि डकुमेन्टफोरखौ लानानै नोंथाङा बेयाव भेरिफाइ खालामजानांगोन। अब्लासो नोंथांमोना बे PM किसाननि 16 इनस्टलमेन्टखौ मोननो हागोन। नैबेयाव बारायनानै होबाय 18 करोड़ खेतियकफोरा एबारनि सोनो लागा PM किसाननि रांखौ मोननो हागोन। आरो लोगोसे जाय बिथांमोना 16 इनस्टलमेन्टखौ नेनानै दं, नोंथांमोननिबो मोनसे बिग आपडेट ओंखारनानै फैदों। नैबे मोनसे आपडेट ओंखारनानै फैदों नैबे भिडिअनि जोहै। बेयाव बुंनाय बायदिब्ला PM किसाननि 16 इनस्टलमेन्टखौ फेब्रुवारि मान्थनि जोबनाय हप्तायाव सोनायनि बाथ्राखौ नैबे भिडिअनि जोहै मोनसे प्रेस कनफारेन्सनि जोहै बेयाव रोखायै बुंनानै होदों। नोंथांमोना PM किसाननि 16 इनस्टलमेन्टखौ फेब्रुवारिनि जोबनाय हप्तायाव नोंथांमोना मोननो हागोन। आरो जाय बिथांमोना eKYC खौ होखांबाय, नोंथांमोननि eKYC आ एप्रुभ जादोंना जायाखै नोंथाङा बोरै नायनो? नोंथाङा नैबे PM किसाननि वेबसाइटआव फैनांगोन। आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनांगोन। नोंथाङा बे लिंकआव फैनानै नोंथाङा जुदि eKYC होबायबा नोंथाङा नैबे eKYC आव थुनानै होनांगोन। जोङो बेयाव थुबाय। बेयाव थुनानै नोंथाङा नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बारखौ नैबे बक्सआव बहायनांगोन आरो नैबे सार्चआव थुना होनाय लोगो लोगोनो नोंथांनि जुदि eKYC आ कमप्लिट जानानै दंब्ला नोंथांनियाव बेयाव अलरेडि डान बेबायदि खोथैगोन। नोंथाङा eKYC जायाखैब्लाथाय PM किसाननि रांखौ मोननाय नङा। जाय बिथांमोना रां हाबाखै बा eKYC जायाखैमोन, नोंथांमोना नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बारखौ होनानै नोंथाङा चेक बानायनानै नायनो हागोन। आरो जाय बिथांमोना PM किसानाव गोदानै एप्लाइ बानायदों, नोंथांमोना नोंथांनि गावबा गावनि स्टेटासखौ नायनांगोन। नोंथांनि स्टेटासा डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जादोंना जायाखै। नोंथांमोननि स्टेटासा डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जाबासो नोंथांमोना बे PM किसाननि रांखौ मोननो हागोन। नोंथांमोना बेखौ चेक बानायनोबा जादोंना जायाखै चेक बानायनो थाखाय नोंथांमोना नैबेयाव थुनांगोन स्टेटास अफ सेल्फ रेजिस्टार्ड फार्मार CSC फार्मार्स। नोंथाङा नैबेयाव थुनानै होनांगोन। जोङो बेयाव थुबाय। बेयाव थुना होनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बारखौ नैबेयाव बहायनांगोन आरो नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन। जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायदों, नोंथांमोना बे आधार कार्डनि नाम्बारखौ होनानै बेयाव नायनांगोन। मानो होनब्ला PM किसानाव गोदानै 11 करोड़निबो बारा खेतियकफोरखौ सोसनबावदों। नोंथांमोनाबो नोंथांनि नामा डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ
जानानै फैसिगोन नोंथाङा नैबेयाव चेक बानायनानै नायबानो जाबाय नोंथांमोना सायख'जादोंना जायाखै डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जादोंना जायाखै नोंथाङा बेयाव नोंथांनि आधार नाम्बार आरो नैबे केपसाखौ बहायनानै नोंथाङा बेयाव इजियावनो नायनानै लानो हागोन। आरो मोनसे मेन प्रब्लेमानो जाहैबाय DBT आनो जाहैबाय डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार DBT आङो बेनि सायाव गोबां भिडिअ बानायबाय। डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक थानांगोन अब्लानिया नोंथाङा बे DBTआ अट'मेटिक अन जागोन आरो नोंथाङा गभर्नमेन्टनि जिखि जाया स्किमनि रांखौनो मोननो हागोन। नोंथाङा बेखौ चेक खालामनानै नायबानो जाबाय। नोंथाङा बेखौ चेक खालामनो थाखाय नोंथाङा नैबे नाउ इउआर स्टेटास नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो बेयाव थुबाय। बेयाव थुनानै नोंथाङा नैबेयाव नोंथांनि रेजिस्ट्रेसन नं आरो नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन। अब्लानो नोंथाङा बेयाव गासैबो नोंथांनि डाटाखौ नायनानै लानो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।